Natur. बे pangkas नाखौ गोदो बे सनिया सान्दिया उन्दैयाव जादोंमोन नालाय गोसोखांफिनदों Taklaiलायबाय आरोना हास'जेनबाय कक'खौ बावनो थायो नै गाहायावनो चक्लेटआ मोनफ्रुजोबनानै दं नै चक्लेट बिफाङा जोंनिथिं बिराद दामि ना खाबावबायसो नै कर्नाटकायाव नै चक्लेटखौ माबायदि खादों नै खाथियावनो थायखायो Hello friends, welcome back to my channel. नोंथांखौ आंनि चेनेलाव खेबसे बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ जाबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जोंनि फादार्स डे आरोना बिफानि दिन आरोना लोगोफोर ओंखायनो जोङो दिनै स्पेसियेल जागोन ओमफ्राय चेलेन्जबो लागोन बाबाजों जों सानैयानो ओमफ्राय जोङो मा जागोन नोंथांमोना नायलांदों स' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट्स गो ओमफ्राय नै बेरेफुंजानि बाबाजों आंजों ना लायग्रोबाय ओमफ्राय नाथुर गिदिर गिदिर मोन्दोंमोन आरोना जोङो गोजान जायगायावसो थांदों आरोना ना लायनो बाहाय बुरजा माने बिनिफ्रायनो साप्लाय खालामजोबो आरोना बयबो बिनिफ्रायनो लांना फानहैजोबो आरोना बाहाय थांदों आरोना जोङो ओमफ्राय मा ना मोनखो नोंथांमोना नायदो आरोना ना लांफैसैसैलाय आयंमोनहा हाबफैलायबाय एसे सुमफ्राम लांफैदों नै सुमफ्राम बागान बागानावसो थाखायो नालाय ओंखायनो दागासो जाजोब्बाय बैयो मोननो सौलाजोबबाय आं हानसै आंनो मोननो सौखायो दे गाहायावनो थायो आरोना लोगोफोर बिसिनिथिं सुमफ्रामा देन्जारसोखा बावनो थायो नै गाहायावनो सोर बावनो थायखायो नै गाहायावनो थायो नै लोगोफोर नै चक्लेटआ मोनफ्रुजोबनानै दं नै चक्लेट बिफाङा जोंनिथिं बिराद दामि ना ओरै बेंगलराव नै मोनफ्रुनानै सिरिजोबो मा खालामो हायावबो थायो नै हा खाथियावनो थायदों नै ले हायावनो थार नै आयै खाबावबायसो नै जोंनिथिं बिराद दिमान्ड ने आसामाव बा बेंगलर माबायाव चक्लेटखौ माबायदि खादों नै खाथियावनो थायखायो मेरला दं आरो बैयाव दंबावसो नै चक्लेट दा दामि दा चक्लेटआ जोंनि बेंगलर स्टेटआव बा कर्नाटका स्टेटआव नाय माबायदि हायावनो गोलैजोबनानै दं नोंसोर कक' चक्लेट होनबाय थायोना लोगोफोर नायदो नै फिथाइफ्रा नै माबायदि जायो बेखौ जानायलाय लाखि जायगा नै हायावनो थायखायो हानिफ्रायनो ओमफ्राय सुरु जायो हानिफ्राय बिजौसिम बोखालाङो बिजौसिमबाव नै लोगोफोर बेंगलर कर्नाटका स्टेट बियो लाखि जायगा खिन्थु फिथाइ गैया दे लोगोफोर नैबे फिथाइ गैया फिथाइया जोगोनार बायदिनो ओमफ्राय बिराद दामि नोंथांमोना गायना लानो हागोन मा बिफां खिन्थु बुजिया खिन्थु बेबो गायबा बिराद मोजां जाहैदों खिन्थु फिथाइ गैथ'वा दा फिथाइ दंबा मालाबा खोन्थागोन दे माबायदि थायो नारेंखला खाथियावनो थाखायलायो नै माना सलायलायो नै हास'जेनबाय कक'खौ चक्लेट नै जानानै दिन्थिबाय माबायदि टेस्टआ चक्लेट बायदि खैरोम गोखै गोदै जाबाय मालाय गोखै गोदै माबाखौ जाजाया सुगना गारब्रा ए सोबजायोसो गोदाव सोराव चक्लेटआबो फिथाइ बायदिया बेबायदि नै चक्लेट नै जाबाय जोङो रियेलावनो बिराद दामि होन्दों ना बड'लेण्डआव जोंनि बेंगलराव नै हाखावनानैबो गारो ओमफ्राय सेस नै बानायो आरो बानायो ओमफ्राय बे मालिकफ्रा ध्यान खालामा नानै मालिकफ्रा ध्यान खालामा मालिकफ्रा मालाय थाखा मालिक बे कक'खौलाय मा नांगौ बिसोरलाय लोगोफोर आं बहाय दङ जामनि खाथियाव दं आरोना खाबानो मोनो होनना हमनानै खाथियावनो नै जिराय दं कर्नाटकआव फैदों नाय लोगोफोर फिथाइया खुनु दिन नुफेरबाया माफेरामोन आंथ' मिथियामोन बे फिथाइखौ लोगोफ्रा मिथिनो हागौ आरो आंथ' बेगरखौ बिदि गार होननानै फोरोंबाय होमबासो मिथिबाय बिदि गोथाव गोदैथार नै जा मोजांखा ओमफ्राय बाहायनो फुख्रिबो दं ओमफ्राय हांसो नुहुरदां हांसो सिलारिया नै कक' फिथाइ लांसै ओमफ्राय नै जा बुरजा फिथाइ सामथाइ हरलायबाय गिलिरथार थांसै आरोना जोङो नायामोनना बेनोमोन न'आ सान्दिया मा बाइक सालायो गावसो मिथिगौ माबा मपेडबो सालायलांबाय हनै मपेडसो सालायलांबाय हनै नै सालायलायबाय आंहा लोगोफोर सालायनो लुगैनाया जालायबाय आंना लायलायबाय आरोना सालायनो लुगैबाथाय जोबथारखादे आरो आयंनि आरोना
गेटसिम फैदां गेटसिम बाबामोना फैगासिनो आइजों माबानानै बुंफैनो फैबाय बे फांकास नाखौ गोदो बे सनिया सान्दिया उन्दैयाव जादोंमोन नालाय गोसोखांफिनदों आरो दिनै बेखौ गोदो उन्दैयाव जायोमोन नालाय गोदो बिसोरो सु गैयि जायो नालाय सु गैया बे फांकास नाया बेखायनो बेखौ गोसोखांफिनदों आरो गोदो उन्दैयाव जायो गोसोखांफिननानै फांकास बायनानै लायदों लोगो गोबावजों खनसे फांकास जानोसै आरोना जोङो उन्दैयावल' मोनजानाय ओमफ्राय नैबे नाथुरखौ हांगोन आरोना लोगोफोर केजियाव 500 थाखा आरोना 1 केजि लाबोबाय फांकासा बेसेबांमोनलाय 180 केजि ने सनिया मालाय लाबोनानैबो सुमफ्राम जादों Today Sunday special and we are eating shrimps eating and making Sandhya is the logai firse Sunday is mixing turmeric today's Sunday special this is shrimps दा आलु हागासिनो आलुजों ना फांकासजों oh my god daddy galo this is Sunday special now we are fire right नै बिथिंजाय आलु जहलजों नाजों संगासिनो सासे ना एवगासिनो आंहा नै नाथुर फोमोनगासिनो आरोना लोगोफोर yes नै जोंना नाथुरा मोनबाय आरोना नै मोनसे जाखांखाबायमोन आङो गोदैथार बिराद गोथावथार What tastier today, no? oh my god नै नाजों आलुजों संगासिनो अमाजों आलुजों नै बेवहाय नै मोनबाय नै जोंना लोगोफोर आयं मोनफैदों आरोना ओमफ्राय आयं मोननो ओंखाम हैगोनसै दहाय आं सुमफ्राम लायनाया आयं हिन्जाव आयं फैदों आरोना आयं हौवा जाहाथे खारलायनोसैलाय आं फिसाफोर जाखांबानो खारलायबाय सानफ्रामबो लोगो मोनलायबाय थाया नै बे आयं हिन्जाव गारना जाखुफानो आरोना नै आयं हिन्जाव नै जा गोथाव जाखुफाबाय नै हारसिङैनो नै नाजों आलुजों जहल ओमफ्राय नै नाथुर ओमफ्राय बे अमा आलु जा स्पेसियेलि जाफैबाय आरोना जोंनाव नै आयंआ नै बे सासे आलासि फैदेरदों आरोना हारसासो आरोना बियो ओमफ्राय पापाका खर'आवसो होबायलायनो मामिया बै जाबाय हनै जों साथाम नालाय सेनेजा आइफोर जोंहा फादार्स डेनि चेलेन्ज लाबोलायबाय आरोना साथामजों दिनै फादार्स डे नालाय स' सोर देरहायो नोंथांमोना नायलांदो आरोना स' बिदि स्टार्ट खालामसै लेट्स गो 3 2 1 start Natur hangnai
आं देरहाबाय लोगोफोर फादार्स दे नालाय आं देरहाखानांगोन आदाया थांसैमोन नै आंहाबो नै